खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी सांग्रां जा गिख्रंथाव एलार्ट हिटवेवनि थाखाय हादोराव हाई एलार्ट दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं नंगौ फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनि बांसिन जानो हागौ थारैनो मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों हिटवेवनि थाखाय हादोराव हाई एलार्ट थारैनो मिथिंगाया गिख्रंथाव महराव सोलायनो हमदों मिथिंगानि गुसु बारा लासैनो खमायलांगासिनो दं मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेल्सियासमोन बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं बेनिखायनो आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायनि आसा दं लोगोसे दिल्ली आरो मुम्बाइफोराव दुंथाय बांनानै सिगां समनिफ्रायनो हाई एलार्ट फोसावदों मिथिनो मोननाय बादिब्ला मुलुगनि गुबुन बाहागोफोरावबो बिदुंनि दुंथाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं थारैनो बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायजेननाय दुंथायखौ लानानै जिंगासिदों बोथोर बिगियाना भारत हादरावबो हाई एलार्ट फोसावदों बे खेबाव दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं लोगोसे भारतआव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेल्सियाससिम बांनो हागौ 1901 मायथाइनि उनाव बे खेबाव थांनाय फेब्रुवारि आरो बोहैथि मार्च दानाव जोबोद दुंहाव थासारियाव सोलायदों जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय मिरुआरि बोथोर बिगियान मिरुआ हाई एलार्ट फोसावदों फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात हारियाना उरिष्या छत्तीसगढ़ आन्ध्र प्रदेश तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन थारैनो मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी सांग्रां जा गिख्रंथाव एलार्ट हिटवेवनि थाखाय हादोराव हाई एलार्ट दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं नंगौ फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनि बांसिन जानो हागौ थारैनो मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों हिटवेवनि थाखाय हादोराव हाई एलार्ट थारैनो मिथिंगाया गिख्रंथाव महराव सोलायनो हमदों मिथिंगानि गुसु बारा लासैनो खमायलांगासिनो दं मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेल्सियासमोन बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं बेनिखायनो आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायनि आसा दं लोगोसे दिल्ली आरो मुम्बाइफोराव दुंथाय बांनानै सिगां समनिफ्रायनो हाई एलार्ट फोसावदों मिथिनो मोननाय बादिब्ला मुलुगनि गुबुन बाहागोफोरावबो बिदुंनि दुंथाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं थारैनो बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायजेननाय दुंथायखौ लानानै जिंगासिदों बोथोर बिगियाना भारत हादरावबो हाई एलार्ट फोसावदों बे खेबाव दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं लोगोसे भारतआव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेल्सियाससिम बांनो हागौ 1901 मायथाइनि उनाव बे खेबाव थांनाय फेब्रुवारि आरो बोहैथि मार्च दानाव जोबोद दुंहाव थासारियाव सोलायदों जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय मिरुआरि बोथोर बिगियान मिरुआ हाई एलार्ट फोसावदों फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात हारियाना उरिष्या छत्तीसगढ़ आन्ध्र प्रदेश तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन थारैनो मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों